बे समाव मागो दमासि बेलागुर जानाय फोरबोआव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय। दायो आं दंफैयो गहपुर हालामनि थाइसुगुरि गामिनि गुवार फोथाराव। बे गामिया सिगांफोरनि बोसोर बायदिनो देग्लायबो बे बोसोराव जोबोद गाजा गोमजायै बेलागुर जानायखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनानै होनो सानदों, मागो दमासि फोरबोआव जेरै बयनिबो नखर नखर बायदि रोखोमनि फिथा सावनानै जायो, थिग बिदिनो नैबे गामियाबो गासै दरब्रै गामिजों लोगो नांनानै मोनसे फिथा सावनायनि बादायलायनाय कम्पिटिसन जागासिनो दङ। दायो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुगासिनो दङ। बिनि गेजेरजों जों बुजिनो हायोदि जोङो बे फिथा सावनानै जोङो माखासे गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो आरो बेखौ जोङो गोजौ फारसे मार्केटाव लांनो हायो। आजै आजौ समनिफ्रायनो फैफानाय बर' हारिमुजों सोमोन्दो गोनां आंगोनि बेलागुर जानाय, बेनो जोंनि मागो दमासिनि गुबै सिनायथि। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायबावगोन, जाय नोंथांमोना फिथा सावनो रोंगौ, अन्नानै कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मोब्लिब बाल्बखौ सोर दिहुनदोंमोन? ग्राहाम बेल। गोरोन्थि फिननाय। ग्रुप ए। मोब्लिब बाल्बखौ सोर दिहुनदोंमोन? रबार्ट फर्स। गोरोन्थि फिननाय। आंजों लोगोसे दङ गामिनि गाहाय दैदेनगिरि बिथां सबिन बसुमतारी। नोंथांखौ आंनि बे नायनाय नोजोर फेसबुक पेज आरो इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। गोजोननाय थाबाय। नोंथांमोननि गामियाव बे जे मागो बेलागुर दमासि हाबाफारि लादों बा खुंबाय, बेखौ बोसोरबेसे खुंबोनाय जाखो बेबायदि खुंबोनाया? बे समाव जे आं बुंनांगोन दिनैहाय ब्रह्मपुर एफआरसिनि आन्दाराव ब्रह्मपुर एफआरसिनि सिङाव जोङो गंब्रै गामि दङ। गिबियाव जोङो ब्रह्मपुर गामि, नतन सनापुर, सापागुरि, थाइसुगुरि, गंब्रै गामिजों जों मोनसे एफआरसि। बे जाहैबाय जोङो बेखौ थांनाय बोसोरथाम, दिनैजों बोसोरथामाव आगान सुरबाय, थामथि खेब आगान सुरबाय। मागो दमासि फोरबोखौ जोङो फालिबोबाय थादों आरो जोङो जेसेबांनाखि जोङो बे गामिया जेब्लानाखि थागोन अब्लासिम जोङो बे मागो दमासि फोरबोखौ जोङो उन जोलै फंबाय बिनानावमोननो जों दिन्थिलांबाय थागोन आरो जोङो बे हाबाफारिखौ जोङो फालिलांबाय थागोन। बै गामिजों बे मागोखौ फालिनाय जादों। आচ্ছা। दा नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुदों, दा जों बे उनथिंजाय नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थागासिनो दङ। नोंथांमोना नुदों नाराजों लुनाय मोनसे न'। बे न'नि सोमोन्दै आङो बिथांनाव माखासे खोथा सोंनानै लागोन। जि नाराजों लुनाय, बे नाराजों लुनायाबो जोबोद डिजाइन गोनां दं आरोना, बेयाव डिजाइन दङ। दा बे नाराजों लुनाय बे मोनसे बेलागुर न', बे बेलागुर न'खौ लुनायाव बेसेबांसो सम लादों बा टाइम लादों? बे जाहैबाय जोंनि मोनसे नुनायाव बियो माइहुं स्टाइलनि, माइहुं साइजनि, बेयो जोंनि आलासि बरायग्रा जोंनि मोनसे न', माने गेस्ट हाउस। बेयो आलासि बरायदों। बेवहाय जोंहा डाइनिं टेबोल दङ, सियार दङ। जों बेहाय आलासिफोरखौ लेंबोनानै फज'यो। बेवहाय सियार बदों, साहा लोंहोयो जों आलासिफोरखौ। भिआइपि रुम बायदि जानो आलासि बरायग्रा खथा। ओमफ्राय नुनायाव माइहुं बायदि आरो जों बे न'खौ ओरैबायदि खस्थ' खालामनानै लुनाय जादों। जोङो बेहाय गामि दरब्रैजों लोगो नांनानै जों ओरैबायदि खस्थ' खालामदों। बेवहाय गामियाव जोङो न'खरसेयाव थनै खरै औवा खांदों। जोङो बिनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो सानबानिफ्राय लागातार जों खामानि मावनानै जों बे न'खौ मोनसे आबुं, मोनसे महर गोनां जों न' साजायनो हादों आरो जोङो बेखौ खोब महर होनानै जोङो सानबासिम जोङो खामानि मावनानै दिनैनि बे गेस्ट हाउसआव आलासि बांग्लाखौ जोङो महर होनानै जोङो दिनैहाय रायजो राजानि गेजेराव जोङो दिन्थिफुंनो हादों आरोखि। बै जाहैबाय माइहुं मोनसे, आरो बैयो मोनसे फिसा माइहुं बियो माइहुं। बेयाव जेरै गामिनि बा न'खराव जेरै माइहुं थायो बेबायदि बेखौ खालामनाय जादों आरो बेखौ बे समाव सावनाय जायो। बेखौहाय जोङो दिनैहाय रंजागोन। दा जोंहा गेवलां मेल जागासिनो दङ। दा मोनायाव मोनाबिलि हारिमु बिलिफां दङ। दा बेखौ जोङो आरो जोंहा मोनानि समाव ओंखाम बोथिसे जाबावगोन रायजो राजाया। नै दा सानसुआवबो जागोन, दसेनि उनाव जासिगोन आरो जों मोनायाव बोथिसे जाबावगोन। बे हिसाबै जों मोनायाव हरसे जों रंजानानै जेब्लानाखि दाउला गेसेरहां जायो, हरथात थामहिनबा बेखौ जोङो
3 बाजि आरो 4 बाजिनि गेजेराव 4 बाजि 30 मिनिटनि गेजेराव जों बे बेलागुरखौ मोनथामखौबो जोङो सावनाय जागोन आरोखि जोङो। नोंथाङा मोनसे खोथा बुंनो लाबोनो सानदों बे मागो जि बेलागुर बरायनाय फोरबो बा बेलागुर बेखौ मारै फालिनाय जायो एसे बुंनो हागोन? बे जाहैबाय जों बे बेलागुरखौ फालिनाया जाहैबाय जोङो बे गोदो जे आबै आबौमोनहा बे बर' माहारिया बे बेलागुरखौ गोदोनिफ्रायनो खुंबोबाय थायो। बेलागुरा जाहैबाय जोंनि बर' माहारिनि बर' हारिनि मोनसे सोमोन्दो गोनां जोंनि मावनाय दांनाय राव हारिमु थुनलाइफोरजों मोनसे सोमोन्दो गोनां बियो बर'नि मोनसे मा होनो बेखौ मोनसे कालचार बियो जोंनि मोनसे दिन्थिफुंनाय बा बेजों जाहैबाय जोङो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बे बर'आदि मोनसे मागो दमासि फोरबो फालियो खायसे मागो दमासि फोरबो फालिनायखौ बेबायदि जोङो गोबां खम नुनो मोनो। दिनै जोंनि बे हालाम थाइसुगुरियाव बेबायदि गाजा गोमजा गामि दरब्रैजों फालिनाय बे बेलागुरखौ जोङो नुनो मोनबाय। जोबोद गोजोननाय मोनदों जोंबो फैनानै बे जायगायाव आरो जों बांसिनानो मोनसे गामियाव बा खायसे गामियाव बिदिनो सासे सानै बा साब्रै साबा बेबायदि ग्रुप बानाय मोनसे बेलागुर दमासि फालियो नङा होमब्ला? दिनै नोंसिनि गामियाव जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोना दानि भिडिअनि गेजेरजों जोबोद खस्थ' लुनाय नारानि न' दानि जुगाव बेबायदि नारानि न' लुनायाबो एसेबां गोरलै नङा। दिनैनि बे दान्दिसे बेलागुर जानायनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। एसेनोसै, गोजोन्थों।